लोगोफोर आंनि गुबुन मोनसे भिडिअ आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। जों दा फुसका जानो चेलेन्ज खालामनो नागिरदों। आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। लोगोफोर स्टार्ट खालामसै जानायखौ। दायो बे लोगोफोर आंनो हाया, आं जेनसिगोन लोगोफोर। आं जेनबाय लोगोफोर, फेजेनहाबाय। मेवाइ हानोसै लोगोफोर। Sebenarnya berapa ya? Tahu menang ah, bahai. Hari ini sih udah, apa itu lalu jabai yang bamba bisa ya. Sama. Tunggu nak banyak waya bu. Wah bukan ini nama wah bu sendang. Bukan apa saya macam. Ikutan nanggung. Apa kata ini nama hasil resmi. Hasil resmi naik. Jangan mending. Tawa दुंबाय दा सामब्राम होनोसै। खारै होनोसै। दा दै होबाय, गोदौसिगोन, गोदौबाथाय अन होनोसै। लोगोफोर दुन्दिया होनोसै, मोनसिगोन। नायनायाव जा गोथाव नुखाबायना। लोगोफोर मोननोसै। साखिनायनोसै जों दा नै
फारं फांनोहाय खोमसि नुबायलाय बेसे गोथाव जाखो जानायसै लोगोफोर जाखांबाय दा दिनै भिडिअ एसेनोसै आंनि भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना हो आंनि चेनेलाव गोदान फैयोबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय